प्रमान मोननाया बेनो आदा नोङो जे बे आंनि बियानै आलफुंसानि हा बिनि हाखरनि हा लाबोदों होननायाव दाख्लै आइमोना ज' आजावदों मानो होनोब्ला आंथ' बेसिमावबो एसे सिरियास खामोन नालाय मोखांखौ नोंसिनो दिन्थिनो लाजिदों रिटिकआव थांनो लाजिदों माने आं मारै गिर्जा हाबहैनो हायो आंखौ बयबो नायो उसुबिदा होननायाव ओमफ्राय मोनायाव आंखौ माने इसोरा थां माने रिटिकआव थां आत्मा जे नानिनि हाखरनि हा ना आं बै पाउडारखौ होला आं बेजोंसो आं दुगैनोसै होननानैहाय मैया दुगैदों आरो आं गिर्जायाव थाङो ना थाङा सानदों ओमफ्राय आइमोना दखानाव थांदों खुलुमबाय गासैखौबो खुलुमनाय लाबाय गोजोन्थों बे समाव अनजायग्रा गासै आइ आफारि बिदा फंबाय बिनानावफोर जायफ्रा बे ज्योति प्राइम मिनिस्ट्रि चेनेलखौ नायग्रा अनसायग्रा गासैनिबो आंनि गोरबोनि अननायखौ आङो गिबियावनो जासिहरबाय दिनै बे मुगायाव आं बे मोनसे खथायाव दिनै अनजायग्रा जोंनिनो मानगोनां इसोरखौ सिबिग्रा गोबां इसोर सिबिसुलि आइजोफोर बिथांमोनखौ आं दिनै लोगो मोनफैदों आरो बेजों आङो नोंथांमोननिसिम बे चेनेलनि गेजेरजों नोंथांमोननो फोरमायनो थाखाय आखायाव लादों जाय अनजायग्रा आंनि खाथियाव थानाय माखासे आइजोफोरनि गेजेराव सासे आइजोआ जाय बिनि मोदोम जाय जानो हागौ मोदोमाव मा बेमार जाया बे गावनि खुगाजों बुंना लागोन आरो नोंथांमोना दिनै बे आइजोनि खुगानिफ्राय बबेनिफ्राय बे थैनायनिफ्राय बासायखो आरो माबायदि बेनाव गानो रोङै बेरामा जादोंमोन आरो बे बावैसोनि उनावनो माबायदि बे आरोबाव साबसिन इमप्रुभ जादोंमोन जाय बेरामा जायो आरो गाबसिनो जायो आरो गाबसिनो आरो जाबसिनो आरो बेबायदिनो गोबां अजाफोरनाव गोबां डाक्टारफोरनाव गोबां बिग्राफोरनाव बिथांजोआ थांबाय आरो बिनि गेजेराव दिनै आङो नैबे दादगारि फारिसनि सिङाव थानाय एक नं खाग्राबारियाव 6था मण्डलिजों बिथांमोना बे प्रग्रामखौ लानाय जादोंमोन आरो बे प्रग्रामनि गेजेरजोंनो दिनै रिटिनि गेजेरजों आङो नानि आलफनसा जाय मांखरसालिनि बे हाखौ लाना फैनाय जादोंमोन आरो बे मांखरसालिनि नानि आलफनसानि फबनाय हाखौ लाना फैनानै आं बिथांजोंनो गथायदोंमोन आरो बे गथायनाय बे हाखौ लानानै बे माबायदि बेबहार खालामनानै बे हाखौ बाहायनानै माबायदि बिनि जिउआव एबा बिनि मोदोमाव माबायदि फिथाइ मोनखो बेखौ बिथाङा गावनि खुगाजों मिथिहोगोन बे मिथिनाय सिगां आं नोंथांमोननि सिगाङावनो आङो बिथांनि नाम आरो बबे जायगानि आरो बबे धोरोमनि बिथांखौ आङो सोंग्रोनो थाखाय आखायाव लाबाय अनजायग्रा बे समाव नोंनाव सोंनोसै गोजोननाय थाबाय आदसा नोंनि नामा मा नाम आरो बबे धोरोमनि आरो बबे जायगानि बेखौ एसे बुंनानै लानो हागोन ना गोजोन्थों आंनि मुङा लक्ष्मी मोसाहारि आं काटलिक धोरोमनिनो आरो आङो बे दादगारि हाथिसार एरियानि दा आं बिमानि न'आव दंफैयो दा बबे धोरोमनि काटलिक नोंनि फारिसा बबे फारिस दादगारि फारिस औ दादगारिया बबेथिं भुटान बर्डारनि खाथियाव भुटान बर्डारनि गेलेमफु खाथियाव ना औ आरो बे इन्टारनेसनेल खाथियाव दा अब्ला दा नोंथांनाव आं मोनसे सोंनो लुबैबावदों बे सोंनायनि फिननाया बे नोंथाङा जोंनो बे फिननायखौ होदो नोंथाङा मा जायामोन आरो मानि थाखाय दिनै गावनि बे खुगाजोंनो नोंथाङा जोंनो गावनि जाथाय जानायनिफ्राय माबायदि हामनायखौ मोनखो बेखौ एसे बुंनो हागोन ना मा जायामोन बेखौ एसे बुंना लाग्रोनो हागोन बिदिनो बिगुराव प्रब्लेम जादोंमोन दा आजि 7-8 बोसोर जानो हमबाय 7-8 बोसोर बिगुरनि मा बेमार बेलाय बिगुरनि जायखिया सिगाङावथ' स्किन फक्स बायदिमोन उनावहाय मा जालांखो बेनो इनफेक्सन जादों ना मा जादों बेखौ जों बुंनो हाला गोबां जायगायाव ट्रिटमेन्ट लादों गोबां जायगायाव बिजादों बा अजाफोरजोंबो नायजादों बांगाल अजा बायदिसिना जाहारि जानाय नङा बिसोरो जायखिया मुलिया आयुर्वेदिकनि होदों आरो बेबायदि ओमफ्रायहाय दाने समाव गादों सिगाङाव गादों आरो जाफिननो गायो आरो जाफिननो आयुर्वेदिक होदों मोदोम गंसे आदा एखे खर'नि बे अल बडि आथिंसिम बेलामो माने गिदिर गिदिर जायो ओमफ्राय बेरफ्रुयो दै जायो ओमफ्राय स्किन फक्स बायदि होनब्लाबो गिदिर आरो बेरफ्रुयो माने बे दैया
बेरफ्रुबायला आरो बे खान्थै जालांबाय खान्थैबो ओंखारो खान्थै खर'आबो बे खानाया मोनसेबो खाननो हाया जै जाबायथाय माने ओरैबायदि बे खर'आ जे नोङो बेबायदि सिखौ बेखौ खाखुमा थाबाय बे खर'आबो मा खानाय दंना गैला दङ आदा दा दङ बेनिफ्राय बे खर'आबो बिदि जादोंमोन नामा सेस मा खर'निफ्रायसो स्टार्ट जाखायो अके खर'निफ्रायसो स्टार्ट जाबोयो ओरैबायदि जायो माने सावनाय अबेबा माने लहाखौहाय अरनाव ओरै होना ओरै होथाबना होनाय बायदि मोनजोबो आलौनाय खामनाय बिदि असैज्य आरो देहायाव थारमाने खर'निफ्राय अलबडि आथिं बिजौसिम जाखायो ओमफ्राय खांनानै बेदलाबनाय बायदि जायो नामा बेला जोबखायो आदा सेस बेदलाबनाया बे मोदोमा माबायदि जायो गोजा जायो खान्थैजों मानसियानो बेबायदि माने अरजों सावनाय बा दै गुदुं सावनाय मालाबा एसिड होनाय बेबायदि जायो एसिड होनाय बायदि जायो आरो ओमफ्राय गाला मोनसे दागि थालायलाय स्लिम जाफिननायसैलाय आदा थैयो बेजोंनो गोबांथार जेरै खैला मैला फारिसाबो सासे प्रसारक दंमोन मा नाममोन बिथांनि नामाबा बिथाङाबो दिनै बेबायदि बेरामजोंनो बियो रुंसारि जालांबाय दा बेबायदि बेरामा माखासे जोंनि इमिउनिटि स्ट्रं नङैयाव माखासे बे बेरामा जाना फैदों जेरै बै समाव COVID-19नि माखासे मुलि लानायफोरजोंबो माखासे बे जाथायखौ जानायखौ माने बिसोर जेब्ला उइक जालाङो भिटामिना दुर्बल जालाङो बे समाव अब्ला बे बोलो मोनो माने बे एम्फौफोर बायदि जानानै अब्ला बेबायदि बोलो मोनो थाखोमाना थायोमोन जेब्ला दुर्बल जाबां बे ओंखारनानै बे चिकेन पक्स बायदि जाना फैनाया आरो बे गिदिर गिदिर बेलाबो आरो ओरैबायदि सहायनो हाया आइखां बायखां मा होनो बेदलाबजोबनाय जेरै अर थिफुनानै बे दै गुदुं होनानै थिफुनाय बायदि बेबायदि जायो नामा बिदिनो जायो खिन्थु आङो कभिडनि सिगाङावनो कभिडनि सिगांनिफ्रायनो जाखादों बेरामा मानोना कभिडनि सिगां जाखानाय उन्दुनाय माने जुदि उन्दुबायला उन्दुखादो नों सिखाङोला आरो बे गाराया थुफ्राबनानै गालायबाय जेरै जिसुआ साबुजों बुजाला बिगुर गानाय बेबायदि आरो नोङो गोजा रिपिट मोदोम गोजा खान्थै बोहैजोबलायबाय आरो थैया खम दैसो ओंखारो खान्थैसो ओंखारो बिसिनियाव सि बनांगौ ना बनाङा सि बयो ओरैबायदि जोथोन लानाङो आंनि फिसायासो मिथिसिगौ आंखौ जोथोन लानाङा ओरैबायदि आग्लाय बिग्लाय खस्थ' आंखौ माने बिदिसिमसोखा अबस्थाया थेवब्लाबो ओरैबायदि जोथोननि गेजेरजों थालिर बिलाइयाव नङा जिखुनु जा बिसिनायावनो दानलुब रोजा होबाय स्पन्जनि सायाव बिदि फुथुनानै सानसे बादगि सुनाय सानफ्रोमबो आदर लानाय बेबायदि नोङो बे जानाया दिनैसिम खय बोसोर जाखो बै जागायजेननायनिफ्राय 8 बोसोर जाबाय 8 बोसोरसिम जाबोबाय रानि जाबाय बे 8 बोसोर जानायनि गेजेराव बबे डाक्टरनाव थांदोंमोन एसे बुंनो हागोन ना डाक्टारखौथ' माबा नर्थ बेंगल क्लिनिक सिलिगुरियावहाय गिदिर डक्टरनाव थांबाय गोबां थाखा गारबाय गोबां थाखा आजि 22 लाख 23 लाख थाखा थांबाय आंनि मोदोमाव थांबाय आदा थांबाय थेवबो जेबो इमप्रुभ जायाखै अब्ला एसे मोजां जायो नामा माला एसे मोजां 1-1.5 बोसोर जायो आरो जाफिनो 1-1.5 बोसोर जायो आरो रिपिट जायो ओमफ्राय जेब्ला ओरै आदाया जोंनि एरियायाव नैथि रिट्रिट खुंफैदोंना बे थांनाय बोसोराव आङो बे नोंसिनि बे दादगारि फारसे थानायाव बे एकन' खाग्रा बेरावनो दिनैनि बादि रिट्रिटखौ आगोलावबो लादोंमोन बे रिट्रिटखौ माबादि मोनदों आरो मा जाखो बेखौ एसे बुंदो दे बे समावथ' जाहांदोंसोमोन आदा आरो रिपिट जाहांफिनदोंमोन रिट्रिट जाखांनाय ओमफ्राय रिट्रिट जाखांनायनि उनाव आरो सिरियास फिन ओमफ्राय नै दाथ' नैथि जाहैबायना रिपिटना खननै जाबाय दा सोरबा अजानाव थांनानै आयुर्वेदिक जानानै हामबाय बेखौ सानबाय सोरबा डक्टरनाव थांनानै मुलि जाना हामबाय बेखौ सानबाय आरो सोरनावबा बेबायदिनो बिग्राफोरनाव थांनानैबो बिजाग्राफोरजों बिनि उनावबो हामबाय आरो रिपिट जाफिनो बै समाव जेब्ला आङो रिट्रिटआव फैदोंमोन बे समाव नोङो मा जाफिननायमोन बे समाव आरो जाहांफिनदों बेनि उनावहाय बबेसिम खारखो नोंनि बे बेरामा बहाबा डक्टरफोरनाव लांबावदोंमोन नामा लांदों बे बरपेटा मा होनोमोनथाय आं बारा थाल गैला बे सिभिल हस्पिटाला बाहाय माबा मास मोनसेनो साननैल' खमदां बिदि थादों बिदि थानानै माने बिसिनि मुलिजोंहाय एसे दमन जाबोबाय ओमफ्राय मास बिजि थुनांगौ होनो बे बिजिखौ आं लानो हायासै मानो होनोब्ला हाइ प्रेसारा बिपिआ दावखोबाय थायो डक्टरफ्रा होनोनो हाया आरो
बिदि लानो मोनासै 7 मास बा 8 मास जाफिनबाय आरो रिपिट नै दाख्लैहाय जाबाय आरो जानानै लांफिनबाय डक्टराथ' लाखिनो हाखासै थैनाय थांनाय न'आव लांफिनदो बहाय दोननोलाबो फुथुनानै दोननायसो जागोन न'आव लांनानै जे मुलि हरनो बेखौ दाहायलानो जाबाय ओमफ्राय दा आं बेखौ सोंनोसै दाथ' नोंनि माखासे जाबोनाय जाथायफोरनि थाखाय नों खोन्थाबाय थाबाय आरो गोबां बे ज्योति प्राइम मिनिस्टारनि गेजेरजों माखासेफ्रा खोनागासिनो दं आरो जाय नोंथाङा बे गावनि बे मोदोमनि दुखु सैनायफोरखौ दा नोङो गाजानो लुबैयोना गाजानो लुबैयो दा बेनिफ्राय माबा मोनसे बबेबा राहाजों मानिबा राहाजों माबा मोनसे प्रमान मोननायखौ एसे मिथिहोनो हागोन नामा प्रमान मोननाया बेनो आदा नोङो जे बे आंनि बियानै आलफुंसानि हा आंनि फिसाजो आलफनसानि बिनि हाखरनि हा लाबोदों होननायाव दाख्लै आइमोना ज' आजावदों मानो होनोब्ला आंथ' बेसिमावबो एसे सिरियासखामोन नालाय मोखांखौ आं नोंसिनो दिन्थिनो लाजिदों रिटिकआव थांनो लाजिदों माने आं मारै गिर्जा हाबहैनो हायो आंखौ बयबो नायो उसुबिदा होननायाव ओमफ्राय मोनायाव आंखौ माने इसोरा थां माने रिटिकआव थां आत्माया इदि थोनबाय थादों ओमफ्राय आइमोनखौ होनदों आं ओमफ्रायहाय थो आयै मा जायो जाथो आं मिन्थिले आं रिटिकआव थाहैसै होननानै आइखौ सियार लाहोनानै थांदों आं ओमफ्राय दाने फैबाय आं फैनानैहाय जेला बे आइमोन माबानाय नानिनि हाखरनि माने आंनि बियानि आलफुंसानि हाखरनि हा होननायखौ दैयाव लगायना क्रुसनि सिन दाननानै बिनानै आं लोंदों मुलि लोंगोरदों मुलि लोंदों आं ओमफ्राय जे मुलियाखौ लगायनानै हा गिलासाव आग्लायनायखौहाय आरो दै होदेरनानै हा थरसे थायैखौ आरो लोंबावदों आं आद्रि खालामाखै आरो आङो जे एसे दै हा थाबोदों बेखौ आरो दै होफामनानै गलायनानै आं लोंदों ओमफ्राय बिनि उनावहाय आङोथ' डक्टरा पाउदार हरदोंमोन नालाय दादा ओहो फुना माने दैयाव लगायनानै दुगै होननानैहाय बै एम्फौफ्रा थैयो होननानै ओमफ्राय आं दुगैबाय थायो खिन्थु आं मैयानि दिनाव बे जे नानिनि हाखरनि हा ना आं बै पाउदारखौ होला आं बेजोंसो आं दुगैनोसै होननानैहाय मैया दुगैदों आरो आं गिर्जायाव थाङोना थाङा सानदों ओमफ्राय आइमोना दखानाव थांदों हाट आं दुगैनायसैहाय सानबाय आं दुगैनानै आराम दुगैनानै आइमोन फैला आयै आं दुगैखांबाय होनबाय आङो गिर्जायाव थांसैथो माने आं फादारनाव फापसिखार लाहैनोबो लाजिदोंमोन ओमफ्राय आंनि आत्माया बोरैबा मोनबाय थायो आरो आं मा लाजिनो आं जाखानायखौ संसारानो मिथियो आं फापसिखार लाहैनायसै होननानै आं मैया थांदों ओमफ्राय दाने मोखांफोरखौ सुस्रांबाय दाने मोनायाव थाल मोननायसै आरो आं ओरै उन्दुयोला नैबेफोरो दोलायो आदा दोलायो नै बेफोर दोलायो एसे दांलानो रुइजोबखानाय नालाय जिनित फुलाबो द्लाब थाङो खान्थै गयो बिदि ओमफ्राय आङो बेखौ दोलाजानो बायोला हरसे खांग्रा उन्दुनांगौ ओरैबायदि थाल लाना उन्दुनांगौ खिन्थु आङो मैयानि मोनाव जेला बे दैजों हाजों दुगैदों आं हाखरनि हाजों होदों होनानै दुगैदों फोथायनायजों दुगैदों आं दुगैनायनि उनाव आङो बे उन्दुनायावबो थाल मोनबाय आंनि मोदोमा दोलाबनाय गैया ओमफ्राय दिनैसिमाव अनेक थाब प्रुफ आरो नै बेफोरो नोंसोर फैजेननायाव लाजासिनामोन जेरैबायदि दोलाबबोयोमोन बेखौ नुनो मोनाखिसै बेखौ गैया दा आदामोना नायदो नोंनो नायदो ना नोंसोरजोंनो ओंखारदेरनो लाजिदोंमोन आं आदाजों हिलिं होजानोबो लाजिदों आं ओमफ्राय दा बेखौनो आं इसोरखौ हामबाय होयो आरो आंनि बियानैखौ हामबाय होयो आं बियानै सनाया जे स्रांगा अरनिफ्राय सोरगोआव अरायबो आलो गोजोन थानो मोनदों जोंनि थाखाय बेबायदिनो अराय सम बिसनानै होनो मोन्थों आरो आं बेखौनो आसा थाबाय आदा सोरसो आं बयनोबो खोन्थायो फोथायनायजों माबायोला गासिनबो बिदिनो माबा इसोरा मावनो हायो जेबो गैया आं बेखौनो साननानै आं जेरैलाबो मानसिजों जाखाला आं अजानाव थाङोसै डाक्टारनाव थाङोसै हय सानखायो अजानावब्लाबो आं फोथायखायामोन जिबनाव सानसेखालि बिमादैया होनबाय नालाय बिदि बांगाल अजा दङ बेवहायथो
थांजेननायावनो एडमिटआवनो 40,000 लादोंमोन नामा ना 30,000 1,80,000सो लाखादों बे बांगाल अजाया अजाथारानो आरो बिनि उनाव बेंगलनि खृष्टान अजा होनबाय नालाय बेयाव थांलायबाय माबा बेसर बेगरनो हेननो थेननो सिथ्लायाव फबलाबायनो हरबाय खृष्टान होनबाय नालाय खृष्टाना आं फोथायखा जिबनाव अजाखौ इसोरखौ नारख्लेंना गारबोनानै बे सासे मानसिया जादु दुनाजों जोंखौहाय मोजां खालामनो हागोन होमबाबो आं थांनांगौ जायो आरो माखासे जर होनायनि सायाव दा इसोरा आंखौ बेबायदि एथ' मोजां लाबोनायनि थाखाय आफा इसोरखौ आं जोबथासे हामबाय होयो आरो आदानि जुनै दे आं बेबायदि फाहामजानायखौ मोनबाय बिनि जुनै आदाखौ हाजार हाजार साबायखर होयो बिदि आरो एसेनोसै गोजोन्थों दिनै जाय अनजाग्रा जोंनि इसोरनि फोथायसुलि सासे आइजोआ गोबां बोसोर बेबायदिनो 8 बोसोरसो बियो चिकेन पक्स बिगुरनि बेमारजों बिनि बिगुरनि बेमारा माबायदिमोन बे गावनि खुगाजों जों खोनानो मोनबाय आरो बे बेरामा गोबां दाब दाब मानसिफोरनाव सोरनावबा सोरबा जादों आरो बिदिनो सोरबा सोरबा बेफोरनिफ्राय रुंसारि जानो गोनां जादों जाय अनजाग्रा दिनै बे इसोरनि गेदेर अननायजों सैसोनानै दङ आरो गोबां डाक्टारनाव थांबाय गोबां अजानाव थांबाय गोबांथार बिजाग्राफोरनाव थांबाय आरो दिनै बियो आं बे जायगायाव फैनायाव अब्ला आङो गोबां मानसिफ्रा बे जायगायाव बिहरनायखाय फोथायनायजों आं लाबोनो गोसो गैयामोन मानोना आंनि फिसाजोखौ आं जेब्लाबो बेबायदि बिनि हाजोंदि बेमारा हामगोन आरो बिनियाव बायदिसिना बिनाव फोथायना हामगोन आंबो बेखौ आंबो थोंजों बुंनो हाया इसोरा बिनि गेजेरजों मावो बेखौ आं गुबुन गुबुन टेस्टिमनि होनायफोरनिफ्रायसो आंबो खोनानो मोन्दों एबा नुनो मोन्दों आरो बिदिनो दिनै जाय अनजाग्रा लिंजा दिनै जोंनि गेजेराव गावनि गेदेर सोखाजानाय टेस्टिमनिखौ दिनै बुंदों बियो साननैसोनि सिगां आं बे जायगायाव फैनाय समाव बे आंजों नुजानो लाजिदोंमोन आंबो बेखौ मानो मोखां फांथियो मानो जेरै बै समाव खुरिया बेमारफ्रा मोखांफोरखौ आखाइ आथिंखौ फांफबना लाजोबो समाजखौ लाजिना गिनानै आरो बेबायदिनो दिनै बिथांजोआबो गावनि बे दुखु मोदोमनि बिगुरनि बेमाराव बे आलासिफोरजों नुजानो आरो बेबायदिनो आरोबाव बे पाप सिकार लानो गिर्जायाव थांनो बिनाव गिनाय लाजिनाय दंमोन नाथाय फोथायनाया बेखौ आवगायहोलांदों आरो बिदिनो दिनै नानि आलफनसानि लाबोनाय जाय हाखौ बियो गावनि दुगैनायाव सानफ्रोमबो डक्टरनिफ्राय लाबोनाय बे पाउडारखौ होयोमोन नाथाय बिनि फोथायनायाव ओइदिनखालि बेखौ नागारनानै जेरै आलफनसानि हाखौसो बे होनानै बेजों दुगैनायाव दिनै जों दा नुनो मोन्दों बिनि फारसे दिनै स्लिम जाबोगासिनो दङ आरो बे देलाबनाया गैलिया दा बेखौ जोङो मिथिनो मोनो अब्ला थारैनो आलफनसाया जिसुनियाव थानानै बे बिनानै होबाय बेखौ बे फोथायदों दा आलफनसाया सोखाया आलफनसाया गोथार नङा आलफनसा इसोर नङा बेबो नों आं बायदि मानसिसो नाथाय जोंहा मोनसे फोथायनाय दं सोरबा नों आंनि फिसाफ्रा सोरबा आंनि बिमा बिफाफ्रा बिसोरो गोथार हिसाबै फोसावजायाखैब्लाबो डिक्लेयार खालामब्लाबो बिसोरनाव बिसयोब्ला बिसोरनाव खावलायोब्ला बिसोर थारैनो जिसुनि खाथियाव थानानै बिसोर नायोब्ला बिसोरनि बिनायखौ खोनासङो दिनै जोंनि अनजाग्रा बिनानाव दिनै जोंनि गेजेराव साखि होबाय बिथांनि बे मोदोम गंसे गासैबो बेबायदिनो बिनि बिगुरनि बेलाबनाय आलौनाय बे गिथाव बाथाव बेरामा दिनै लासै लासै जोङो आरोबाव दिनै बे साननैसोनि गेजेरावनो दिनै बिनि मोखाङा जाय फारसेथिं उन्दुनो हाया बेदलाबजोबो दिनै रानबोबाय आरो बिदिनो दुगैनायाव अब्ला अनजाग्राफोर दिनै आङो गोलाव बाथ्राखौ बुंनो थांलिया दिनै बिथांजोजों लोगोसे न'खरनि बिमा आरो न'खरनि खुरमा गासिबो दंजोबो न'खरनि बेनिफ्राय जाय फिसायबो दंमोन नामा बहा दं बियो आं बेनाव एसे सोंनो लुबैदों जोंनि गेजेराव बे फैगासिनो दं अनजाग्रा लोगोफोर दिनै बिथाङा जों बिथांनि न'आवनो दंगासिनो दं अब्ला बिनि 8 बोसोरसो जाबायमोन नामा बिनि बे बिगुरनि बेमारा एसे बुंनो हागोन ना 8 बोसोर रानिं जाबायमोन बिनि गेजेराव बिदिनो स्टप जालाय आरो बबेबा डाक्टारनाव लाङोबा हामो मुलिजोंथ' जाखायाखिसै अनेक सेस्था खालामबाय सम्पतिबो थांजोब्बाय बिदिनो सम्पति फानब्रबनाङो आरो डाक्टारनाव लांनाङो आत्मायाव दखा जाबाय आरो बे बेमारनि थाखाय दुखु मोनो बिनिफ्राय जेब्ला जोङो आन्दायनाय लामा फैनायाव इसोरखौ जेब्ला आजावदों बिनिफ्राय सोखाजानायखौ मोन्दों आरो इसोरा हेल्प होदों इसोरा सोखाफिनबाय बेखायनो जोङो इसोरखौ नागारनो नांला होननानै आं बिसि फिसाय रायलायबाय थानाय जायो
ओमफ्राय मासाव बिदिनो खेबसे फास्टिं थानांगौ इयो बिदिनो थिनदों जोंनि खृष्टान माबायाव बिग्रा किसुमान दङ जोंनिया दा बिसोरजों बिजाहैनानै हामबोनाय जाबाय आरो लास्टआव बे नानिनि दैखौ होनानै माबानायखौ खिन्थादों आरो आं औ दैया जे लास्टआवथ' प्रुफ मोनदों आङो प्रुफखा आंबो मोनथियामोन ओमफ्राय दा बुरिया खोन्थानानै प्रुफ जाबाय नायदो नोङो नायसाय आंनि मोखाङा दुग्गा होनदां आङो नायद' नै नानिनि दैजों दुगैना आं माबायदि जादों होननानै आङो फोथायाखैमोन ओमफ्राय बोराया फोथाया जादों बे फोथायैयाव हाया जादों इयो मोनानि गेजेराव मोनसे आवाज फैदों आरो जों जेब्ला बोराय बुरि उन्दुदों बे समाव न' उखुमाव दालदां होननानै आवाज फैदों ओमफ्राय अखाथमले उन्दुनाय जायासै बिनिफ्राय ओरैबायदि सिमब्रेनाय उदै साखांदों आंनाव ओमफ्राय ओरैबायदि साजोबदों उदैया फोथायैया माने माखासे बे बायदिसिना बेखौ सानदोंमोन खोमा आं साननायाव आरो ओमफ्राय हिन्दुनिफ्राय फैनाय बेनिफ्राय बे उदै सानायाव जेब्ला बुरिया आंनो बै हा दङ बेखौ दै हाखौहाय दैजों आं लोङा बथलाव दोननानै गावनो लगायना नानि आलफनसानि बे आंनि प्रमानसिया दा बेवहाय बुरिया जेब्ला बे हाखौ लगायना होदों दैयाव लोसोमनानै बेनिफ्राय बे आं जेब्ला लोंबाय होनबा उदै सानाया खारदों आरो ओमफ्राय गिर्जायावबो थांनो हायाखैमोन आं गिर्जायाव थांनोबो गोसो गिलिर मोनबाय थादोंमोन बे गिर्जा रोहो जाबाय थादों बे उदै सानायानो आंखौ हमथानाय जादों आरो बेनिफ्राय मोना थांदों दसे ओमफ्राय गोसोआ असान्ति जादों ओमफ्राय बिदिनो उदै सानाया दिनै जिबनाव दिनै फार्स्ट इयो इसोरखौ हामबाय पाप स्कार लानानै गासिबो जाथायफोरखौ आन्दाज मोननायनि गेजेरजों सोखाजानायखौ मोननायखाय इसोरखौ हामबाय फोथायनायाव फैबाय फोथायनायाव सोनानैसो फोथायदों दा बेबायदि थमास बादिमोन नाथाय नोंनि गोसोआव इसोरा बेखौ मोनदांथि होबाय नोंहा दिनै बे नानि आलफनसानि बे हाखौ नोंनि बिहिया दैयाव लगायनानै लोंहोदों नोंनि बे हराव जुदि उदैया सिमब्रिनायाव सानाय बिसाव फोथायहोनो थाखाय बेखौ माबा मोनसे आनजादा जादों जेब्ला नोंबो जानो हागौ बेखौ दिनै बेयो जायामोनब्ला आं बेखौ लोंनाय नङामोन आरो दिनै जोंनि गेजेराव नोंखौ जोंनो फोरमान होनाय नङामोन बेखौनो बेजों मिथिहोदों बेखौ लोंनानैनो एखे उदै सागाखादों आंना दिनैसिम दाबो साबोदों नामा दा गैला एखे नर्माल बै फबनाय हाखौ नानि आलफनसानि लाबोनाय मांखरसालिनि हाखौ जेनेबा नोंनि बिहिया बेखौनो बेजों दुगैना बिनि दा मोदोम गंसे गाराया दिनै बिनि मोखाङा स्र' जाबाय मोदोमावबो गैला मोदोमावबो नोंखौबो फोथायहोनो थाखाय दिनै जानो हागौ आलफनसाया बियो जिसुनियाव थानानै सोरगोआव थानानै नोंनि थाखाय बिसन होबाय बेनिखायनो बे गेदेर इसोरनि अननाय जों बेनिखायनो हामबायो दा बे समाव अनदायग्रा लोगोफोर दिनै जोङो बे गेदेर अननायखौ मोननानै जों इसोरखौ हामबाय होनांगौ नाथाय बिदि होननानै आंनि फिसाजो आलफनसाखौ हाइलाइट खालामनो थाखाय नङा बबेखानि बिनियाव फोथायनायखौ बांहोनो थाखाय बे सोमोनांथाव इसोरनि अननायखौ मोनदों बेखायनो अनलायग्राफोर दिनै बे समाव खेबसेबाव फोरबो जिसु ख्रिस्ट'नि मुङै बिथांमोननि मोजां टेस्टिमनि होनाय बिथांमोननि बे टेस्टिमनि गेजेरजों मोनदांथिखौ मोननानै आङो जोबोर गोजोननाय मोनदों आरो बेजों लोगोसे आरो दा बे समाव आंनि गोजोनखौ खेबसे बावहरबाय हामबायसै गोजोन्थों दे हामबायसै गोजोन्थों दे अब्ला जोबोर गोजोननाय मोनबाय मानोना बे टेस्टिमनिजों लोगोसे जोंखौबो मिथिहोदों दा खेबसेबाव फोरबो जिसु ख्रिस्ट'नि मुङै आरो बाय जोंनि माखासे अल बर' काथलिक एस'सिएशननि बिथांमोनबो दङ ओरै जोङो फारसेथिं दे हामबायसै गोजोन्थों दे ओरैबो दङ नै माखासे जों प्रग्रामनि उनाव बे टेस्टिमनिखौ लानाय जाबाय हामबायसै दे गोजोन्थों